खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायथिनानै होदों। फैगौ 15 डिसेम्बराव जुबिन गार्ग बिथांनि दुखुनांथावै थैनाय जाथायनि सायाव SITआ फैगौ 15 डिसेम्बराव माखासे गोनां रिपर्टफोरखौ होगोन होनना आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों। लोगोसे एडभान्टेज आसाम 2.0 नि समाव मेदान्त हस्पिटेलजों गोरोबथा जानाय बायदियै बिथांमोना मोनथाम इन्टिग्रेटेड प्रजेक्ट लाबोदों जेराव गोबां सुबुङा खामानि मावनो खाबु मोनगोन होनना गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायथिदों। BTCनि बायजोआव गोदानै दाजानाय बड' पिपल्स पार्टी BPP मुंनि राजखान्थि हान्जाया थांनाय सानाव सनितपुर जिल्ला कमिटिखौ राङापारानि बिष्णुपुर नब्लाङाव दाबाय। थांनाय सानाव उदालगुरि स्टेडियामाव BPF दोलोनि देरहासार रंजानाय हाबाफारियाव BTCनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा बाहागो लाफैदों। लोगोसे मिरु BPFनि लाइमोननि रिन्जय बर' बिथाङा माखासे गोख्रों बाथ्राखौ फोरमायथिदों। उदालगुरियाव जानो गोनां माने मिनि सेक्रेटारियेट बेखौ जोङो मावफुंनाय जागोन आरो दाखालि बावै जोङो इयुथ्सफोरनि नामै जे 100 कोटी थाखा डिक्लार होबाय नोंथांमोना खोनादों बेखौ मावफुंनो थाखाय इयुथ लिडारफोरनि दैदेननायावनो मोनसे अफिसियेलि मोनसे कमिटि दानाय जाबाय आरो बेनि नमेनक्लेचारखौबो साननैसोनि गेजेरावनो अफिसियेलि डिक्लार होनाय जासिगोन। 2025 BTC काउन्सिल इलेक्शनाव BPFआ एबसुलुट मेजरिटि लानानै सरकार दाबाय हाग्रामा महिलारी सारनि दैदेननायाव आरो जोंनि BPFनि माखासे सिनियर लिडारफोरनि जिथु गाइडेन्स जोङो एबसुलुट मेजरिटि मोनबाय आरो BTC ओनसोलनि गासैबो रायजो राजाया BPFनो देग्लाय मेन्डेटखौ होदों आरोखि। दा दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टआ माने मोनबा MCLA सिट दङ मोनबायावबो मोनबा क्लिन सुइप मारिनानै जोंहा माने BPFआ देरहासार जाजोब्बाय आरो बियो जोंनि BTCनि थाखाय माने जोबोद गोजोनथावना। जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव डिपुटेसिप मोननो हादों रेहन दैमारि मानगोनां बिथां आरो बिनिफ्राय प्रेस मुसाहारि बिथांखौ एक्जिकिउटिभ मेम्बार CM हिसाबै सायख'नाय जाबाय आरो स्पिकाराबो उदालगुरियावनो फैबाय माने साबायाव सासेया दायो MLA मोन मासबाद समाजनि सरन बर' बिथाङा दाखालि बावैसो आसामनि केबिनेट मिनिस्टार जाबाय। माने जोंनि BTC ओनसोलनि थाखाय जोबोद मोनसे रंजाथाव आरो गोग्गाथाव खोथा आरो जोङो बेबायदि मोनसे मेजरिटि लानानै जिथु माने पलिटिकेल पावार सरकार खुंनायनि बेखौ रायजो राजानि मेन्डेटआव जोङो मोननो हाबाय आरो चिफ सारा दासो डिक्लार होदों जोङो इलेक्शन मेनिफेस्ट'आव जाखिनि खोथाफोरखौ जोङो माने रायजो राजानो फोसावदोंमोन उदालगुरियाव जानो गोनां माने मिनि सेक्रेटारियेट बेखौ जोङो मावफुंनाय जागोन आरो दाखालि बावै जोङो इयुथ्सफोरनि नामै जे 100 कोटी थाखा डिक्लार होबाय नोंथांमोना खोनादों बेखौ मावफुंनो थाखाय इयुथ लिडारफोरनि दैदेननायावनो मोनसे अफिसियेलि मोनसे कमिटि दानाय जाबाय आरो बेनि नमेनक्लेचारखौबो साननैसोनि गेजेरावनो अफिसियेलि डिक्लार होनाय जासिगोन आरो जोङो बे प्रग्रामनि थाखाय इयुथफोरनि थाखाय मोनफ्रोमबो समस्थियाव बेरायगोन काउन्सिलिं प्रग्राम लागोन आरो मा डिप्ल'मा लानांगौ जायो बिथांमोना बेखौ लानानै जोङो माने इयुथफोरनि गेजेराव मोनसे काउन्सिलिं प्रग्राम जोङो खालामनाय जासिगोन 100 crore इमिडियेट माने इमप्लिमेन्टेसन खालामनाय जासिगोन। हा पाट्टा राननायनि खोथा चिफ सारा दासो आरोबाव डिक्लार होबाय बेखौ नैबे फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्शननि आवगायनो बेफोर गासै खामानिफोरखौ मावसिगोन। वुमेन डेभेलपमेन्टनि नामाव जा माने 40 कोटी पार इयार बेखौबो मावनो थाखाय खोथा होबाय आरोखि। दा बेनिखायनो जोंहा एबसुलुट मेजरिटि लानानै BPFआ जिहेतु सरकार दाबाय खामानि मावनायाव जेबो उसुबिदा जानाय नङा आरो जों NDAजों एलायन्सआव थानानै सेन्ट्रेलनि आरो स्टेटनि जाबायदि माने सहाय नांगौ काउन्सिलखौ सालायनो थाखाय जाखिनि माने फाइनान्सियेल पेकेजफोरखौ नांगौ जायो गासिबो सहायखौ जोङो मोनगोन आरो अलरेडि जोंहा माने BPF राजखान्थि हान्जाया NDAजों फर्मेलि अफिसियेलि जोंहा माने एलायन्सआव फैखाबाय आरोखि। ओंखायनो खामानि मावनो थाखाय जेबो उसुबिदा जानाय नङा। BTC रायजो राजानि जिथु हप्स एन्ड एसपाइरेसन जोङो मोनसेनि उनाव मोनसे गासिबो माने हाबाफारिफोरखौ मावफुंनो हागोन आरो BTCखौ जोङो माने डेभेलप खालामनायाव खुनु रोखोमनि माने बाधा जानाय नङा जोङो खामानि मावनो सुबिदा जागोन। हाग्रामा महिलारी सारा he is not only a political leader but he is a man of words माने खोथा लाखिनानै खामानि मावग्रा मानसि आरोखि। माने कथादि कथा राखेना बगारसाने माने नोंथांमोना सरकार दाग्रोमोना बेखौ प्रमान मोनखाबाय
सेक्रेटारियेटनि खोथा डिक्लेयार होदोंमोन मेनिफेस्ट'आव गावनि लेक्सारावबो सारा गोबां खोथा बुंदोंमोन दिनै बेखौ माने मावफुंनो थांगासिनो दङ इयुथ्सनि एमप्लयमेन्ट जेनेरेसनखौ फोजोबनो थाखाय 100 crore जि खोथा बुंदों बेखौबो अलरेडि जोंहा माने अफिसियेलि मोनसे कमिटि दाखाबाय आरो दा बेबायदि मोनसेनि उनाव मोनसे गासै खोथाफोरखौ नोंथांमोना खम समनि गेजेरावनो खामानिखौ मावनाय नुगोन हाग्रामा महिलारि सारखौ आं दहायनो बुंदों बिथाङा माने खोथा होनानै खामानि मावग्रा मानसि आरो गाव बिजनीआव सोमजिदों मोनसे मुगैथाव आरो लाजिनांथाव जाथाय भारतारि रौनिया हान्जानि आजिरा मोननाय ब्रज कुमार ब्रह्म 62 बोसोरनि सुबुङा जिनाहारि खालामनानै 8 थाखोआव फरायफुनाय सासे हिनजावसाखौ गथ' जोनोम जाहोदों होनना खौरां मोननाय जादों। जों माने बे मोनानिफ्राय उदै साबाय थाबाय हरसे उदै साबाय जों अजानावबो लांबाय दै जारिना होफैबाय आं बिनि माबाफोर बारफोर नांदों खोमा होननानै ओमफ्राय हरसे नामायथारा सानायानो नामायथारा ओरैबायदि बाब्राबबाय थाबाय बियो ओमफ्राय जों सोरांसियाव डाक्टारखौ लेंहरबाय डाक्टारखौ लेंहरनानै खाथिनि फार्मासारि दं नालाय बेखौ लेंहरनानै होनबाय गथ'खौ जे मा जादों बेन्डिसर जादों खोमा होननानै बिजि गंसे सानायनि थुबाय ओमफ्राय बे सानाय थुनानै मानिया नालाय जों बिजनियाव सन'ग्राफ खालामसै होननानैसो लाबोदोंमोन जोङो राजेनाव लाबोबाय राजेना बैसोआ खमथार होननानै राजेना बानायासै ओमफ्राय जोङो रन्जित बर'नाव लांबाय बेनाव बिजि गंनै थुबाय थुनानै रतन रायनाव लांनायावसो सन'ग्राफ खालामनो थिनदोंमोन नालाय बेयाव थांबाय ओमफ्राय बेयाव बुंबाय आरो गथ'आ आं सोंबाय नों माबाफोर खालामना दं नामा बुस्थुआथ' जानाय टाइम जाबाय फुरा बोलो माबा फैखाजोब्बाय नालाय ओमफ्राय जों सोंबाय मा खालामदों नों माबाफोर खालामदों नामा बेयाव खालामदों अमुगानो खालामदों होननानै बुंदों आरो गाव नामा बज' कुमार ब्रह्म दा बे खाब्लि बागान ना मा होनो बेयाव थायो आंबो फुल डिटेल्स मिथिया लांजाबाय दा लांजाबाय बे आंनि बिहाव जायो आंनि बिहावनि फंबायसो जोंथ' मिन्थिया गाव होनदों खेबनै बानायदों होनदों जों जेबो मिन्थिया माने खिन्थायाखैबो गथ'आ न'आवबो जेबो खिन्थायाखै स्कुलाव थाङो बे 8:30 थाङो बेलासिनि 3:30 फैयो बे न'आव जायो लोङो साइकेल सालायना सानफ्रामबो थाङो फैयो जेबो प्रब्लेम गैयामोन आरो मानसिया उदैयाबो नुस्राङाखै बोरै हमनो हागोन जों दायनिगिरिखौ साजा मोननांगोन बेनो आंनि फिसानि जिहेथु लाइफआ बरबाद जाखाबाय आंना मोनथाया माने बे गावनि लाइफआव जाहाथे गावबो बरबाद जायो गाव साजाखौ मोनखानांगौ एसटि मोननांगौखौ लानानै हानजा सुरनाय हाबाफारि लादों कच राजबंसिया 2026 मायथाइयाव जेरैखि जाया एसटि नांगौ नङाब्ला 2026आव बिजेपिखौ आसामनिफ्राय आउट खालामगोन होनना हुमखि होनायखौ नुनो मोननाय जादों। আমি অসম চৰকাৰক এই বুলি ক'ব বিচাৰিছো জনজাতিকৰণ 2026 চনত আমাক লাগিবই 2026 চনত আমাক জনজাতিকৰণ লাগিব নহলে বিজেপি চৰকাৰক আমি উখুৰাই পেলাই দিম এটি স্পষ্ট কথা আমি কোনো ললিপপ বিচৰা নাই আর আলোচনার নামত আলোচনা কৰিব আমি বিচৰা নাই আমাৰ জনগোষ্ঠীটোৰ আনডিবেটেড গোৱালপাৰাৰ মানুহখিনিক এমঅবিচি গেলি মানুহখিনিক জনজাতিকৰণ কৰক নহলে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া আপুনি এখন চকীত বহি থাকিব নোৱাৰে স্পষ্ট কথা ৰাজবংশী জাগিছে আৰু জাগিব এতিয়া আমি জনগোষ্ঠী এবাৰ ডাইৰেক্ট আমি তেওঁলোকৰ কাম বিচাৰিছো আমাক লাগিব জনজাতিকৰণ লাগিবই জনজাতিকৰণ নহলে আমি জনগোষ্ঠী এইবুলি বিজেপি চৰকাৰে একদম উঘৰাই পেলাই স্পষ্ট কথা আপোনালোকৰ মিডিয়াৰ চেনেলৰ দৰে অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ক'ব বিচাৰিছো আজি জোৰ সমুদ্ৰৰ কাৰ্যসূচীৰ পৰা ক'ব খুজিছো আপুনি যদি এই জনগোষ্ঠীটোৰ কাৰণে চিন্তা কৰিছে এই জনগোষ্ঠীটোৰ জনজাতিকৰণ সামান্য এটা বস্তু বিচাৰিছো এইটো আমাক লাগিব আৰু 2026 চনৰ আগত যদি আমাৰ লগক জনজাতিকৰণ নকৰে বিজেপি চৰকাৰ ঘূৰাই পেলাই দিয়ে স্পষ্ট কথা আপোনালোকে নিশ্চয় গম পাইছে বিডিএডি ইলেকশ্যন নিশ্চয় জানে যে ৰাজবংশী মানুহ কি ভূমিকা লৈছিলে এই বুলি একদম সঁচা কথা কৈছো আমাক জনজাতিকৰণ কৰক তেওঁলোকেতো সদ ইচ্ছা আছে তেওঁলোকে কৈ আছে 25 নৱেম্বৰত আমাৰ বিধেয়কখন উত্থাপন কৰিব আমি উত্থাপন একো নাজানো আমাক ডাইৰেক্ট ৰিজাল্ট লাগে আমাক জনজাতিকৰণ লাগিব এই জনজাতিৰ বিনা আমাৰ শান্তি নাই ইয়াৰ পিছত আমি ঘাইপথ ৰেলপথ বিভিন্ন আন্দোলন কাৰ্যসূচী হাতত ল'ম ইতিমধ্যে আমি ৰেল ব্লকৰ কাৰ্যসূচী ল'ম ইয়াৰ পিছতে আমি একজোটি বহি কেনে আমি ৰেলপথ অৱৰোধ কাৰ্যসূচী ল'ম ঘাইপথ অৱৰোধ কৰিম শ্ৰীৰামপুৰ আৰু ছাগলীয়া দুটা ৰাজপথ আমি বন্ধ কৰি দিম একদম আপাৰ আসামলৈ এখন গাড়ী যাবলৈ নিদিওঁ কাৰণ যিটো সময়ত আমাৰ জনগোষ্ঠীৰ আমি প্ৰাপ্য অধিকাৰ বিচাৰিছো আমি বেলেগৰ ক্ষতি কোনো বিচৰা নাই আৰু এটা কথা কৈছো ট্ৰাইবেল সংঘই আমাৰ বিৰোধী বাৰ বাৰ কৰি থাকে
আমি ট্ৰাইবেল সংঘৰ পৰা SC বিচৰা নাই আমি অসম চৰকাৰৰ পৰা বিচাৰিছোঁ ভাৰত চৰকাৰৰ পৰা বিচাৰিছোঁ হৈ গ'ল 10 বছৰ চালো বিজেপিক এইবিলাক যদি কাম কৰিবলৈ মন আছে কৰক নহ'লে জনগোষ্ঠীটো আমি আৰু কেতিয়াও শান্তি নাথাকোঁ যিকোনো কাৰ্যসূচী লৈ থাকিম ST আমাক লাগিব 2026 চনত ৰিজাল্ট লাগে আমি কোনো আলোচনা